फरेस्ट एक्टआवहाय माबादि नियम निति दं बिनि दारैहाय बे जोंनि दंफां सिखाव होन स्मागलार्स होन बिसोरखौ हमनांगौ आरो गोख्रों साजा होनांगौ होमबानो हारसिंनो बन्द जानानै जों मोनसेल' मेसेज होनो हागोन जे बेफोरबादिखौ इलिगेलि जि टिम्बार स्मागलिं जायखौ जों दंफां सिखाव होनो बे बुस्थुखौ गभर्नमेन्टनि सिङाव थायोथ' फरेस्ट डिपार्टमेन्टआ गोख्रोङै हमनांगौ दानग्राफोरना बिसोर एसे सांग्राङाव थाखानाया मोजांखासै आयेननि साजाबो मोनगोन जाहाथे आयेननि साजाखौ लाया दंफां ओरैहाय गायदों बेराफारसे ओमफ्राय दंफां बरनग्राफोरा आरो बरनबाय थादों बिथांमोननि सायाव गोख्रों बेबस्था लानाय जासिगोन जाहैबाय बेबाराव इन्ट्रेस्टिंनि खोथा नङा बियो बे बर' माहारि फरायसा आफाद जिहेतु जों सेन्ट्रेल कमिटिजों लोगोसे जोंजोंहाय लोगोआव दंफायो मोनबा जिल्ला तामुलपुर उदालगुरि चिरां क'क्राझार आरो बाक्सा लोगोसे जोंजों चिरां डिस्ट्रिक्टनिनो एग्रिकालचार ट्रेडिं ससाइटि आरो फरेस्ट प्रटेक्शन फोर्स लोगोसे नोंहा मोननैसो एनजिअ'सफोर दंबावो आं नामखौ बावबाय बिथांमोनाबो जोंजों मदद होदों थांखिया बेनो जिहेतु ग्लबेल वार्मिं जागासिनो आबहावा सोलायनो हमदों नांगौनिफ्राय बारा सान्दुं दुङो नांगौनिफ्राय अखा हायो अखा हानांगौ समावहाय हाया हानाङि समावसो हायो आरो थिग बिदिनो नोंहा बेजों लोगोसे जेरावहाय दंफां गैयाबा मानसियाबो थांना थानो हाया मानसि गैयाबा दंफाङाबो थांना थानो हाया बे मोनसे हिउमेन साइकेल बा मोनसे नेचारनि मोनसे साइकेल बे साइकेलखौ जोङो मोनसे बेलेन्स मडआव लाबोफिननो थाखाय नैबे दंफां गायनाय जि बड'लेण्ड ग्रिन 9 लाख बा 9 लाख थांगासिनो दं आरो 28 तारिख नैबे एप्रिलनि 2026निफ्राय जागायनानै दिनैसिम सानब्रैनि हाबाफारियाव जों आगान सुरदों बेवहाय जों कमिय दिनैखौ लानानै जों मेक्स टु एप्रक्स 9,000सो जों फुलि गायनो हाबाय बे जोंनि थाखाय बहुत गोग्गाथाव आरो रंजाथाव लोगोसे बेनो मोनसे मेसेज बाव जाहाथे जोंनि बर' सुबुंल' नङा गुबुन गुबुन हारिफ्राबो बे फरेस्ट एरिया लेन्डफोरखौहाय ओरैनो खालि थानायखाय बेखौ दानफायनानै माने थानो लुगैयो हा गोदान साननानै फैनानै थाफैयो फरेस्टनि जेबो आयेन जेबो मिथिला ल'बो मिथिला हाग्रा दंफां दानसिगोन ओरैहाय जिब जुनाराबो थानो जायगा गैला ओरै मानसियाबो आयेनखौ बंग खालामसिगोन थिग बिदिनो जों बे सुबुं माहारिखौबो बर' माहारियारि फरायसानिफ्राय खावलायनो सानदों जे इलिगेलि इनक्रोचमेन्ट खालामनाङा हाग्रामा जेरै दं हाग्रामाखौ बिदिनो लाखिनांगौ होमबासो जोंबो थांना थानो हागोन आरो मोनसे खोथा दंफां लाइफां गैयाबा जोंहा हा खुरखानाय जेरै दैबानाफोर जायोबा हा खुरखायो बांसिन सयल इर'ड जायो सयल इर'डजोंबो जोंहा बहुत खहा दं सयल इर'डजों नोंहा खेथि बाथिबो धंस जागोन सोरनाबा न' बां बारि गामियानो दरसे थांनो हागौ दरनैबो थांनो हागौ थिग बेफोरबादिबो माने गासिबो माने दंफांजोंनो नेचारजोंनो मानसिया लोब्बा दंखायो बेल' नङा नोंहा नै ग्लबेल वार्मिंआबो आरो गारि मटर ग्लबेल वार्मिंखौ आं बुंखाबाय गारि मटरनि पलिउसन बिसोर कार्बन डाइ अक्साइड जिखुनु माबा माबि गेस उखुन्दैनिफ्राय गयो बेखौ बेलेन्सआव लाखिनो थाखाय दंफाङासो माने बिनि अक्सिजेनासो माने बेखौ बेलेन्सआव लाखियो स' बेनो मेसेजआ बर' माहारियारि फरायसा आफादनिफ्राय दंफांखौ गायनांगौ साफ्रोमबो बर' सुबुंल' नङा बर' बुहुमाव थानाय माहारियानो दंफांखौ गायनांगौ जाहाथे जोंनि उन जोलैफोरा जे बे बुहुमाव आलो गोजोनै जों रायजोखौ जानो हायो वान स्टुडेन्ट वान ट्रि वान फिउचारा मा फोरमायो वान स्टुडेन्ट वान ट्रि वान फिउचारा बेनो जे बेयाव सुबुंखौहाय स्टुडेन्टखौ जोङो मानसि हिसाबै माबादों रिजायदों वान ट्रि माने बे मानसिया बे दंफां फांसेजोंनो माने जोङो नेचारखौ बा जि गोमालांनो हमनाय बे जोंनि डिफरेस्टेसन जि दंफांफोर जि नस्थ' जालांनाय दंफां दाननाय बे बुस्थुआ आरो सोमखोर मिथिंगा महर लानो हायो बे बुस्थुखौनो बेयाव फोरमायनाय जादों लकेसन हान्टिंखौ सोर खालामनाय फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय खालामदों ना नोंसोरनि BoNSU हिसाबै लकेसन नागिरनाय बबे जायगायाव गायनांगौ आदसा लकेसन हान्टिंआ ओरै जोङो इच रेन्जआव जों थाङो जोंजों बाहागो लादों जोंनिनो मिरु आफादनि मानगोनां ब्रिटेन इस्लारि बिथां बे जोंनि डिएफअफोरनाव थाङो रेन्ज वाइसआव थाङो बिथांमोनानो जोंनो लकेसन साइटखौ हरो बेवहाय बिसिनि हेफाजाबजों जों दंफांखौ गायो बेराफारसे दंफां गायनायनि हाबाफारि लागासिनो दं बेराफारसे दंफां बरनबाय थानायखौ जों नुबाय थानो मोनो सम सम बिनि सायावथ' बे गभर्नमेन्टनि इनिसिएटिभ जों फरायसा आफाद जानानै जों मोनसेल' मेसेज होनो हागोन जे बेफोरबादिखौ इलिगेलि जि टिम्बार स्मागलिं जायखौ जों दंफां सिखाव होनो बे बुस्थुखौ गभर्नमेन्टनि सिङाव थायोथ' फरेस्ट डिपार्टमेन्टआ गोख्रोङै हमनांगौ साजा होनांगौ साजा होआबा दानि जुगाव मानसिफ्रा मानिला अहंखारि हाबजोब्बाय बयनावबो
आयेन मथे माबायदि साजा मोननांगौ फरेस्ट एक्टआवहाय माबायदि नियम निति दं बिनि दारैहाय बे जोंनि दंफां सिखाव होन स्मागलार्स होन बिसोरखौ हमनांगौ आरो गोख्रों साजा होनांगौ होमबानो हारसिंनो बन्द' जालांजोबगोन